हेलौ दिनैहाय मोनसे फिसा भिडिअ बानायनो सानबाय आङो बिराद गोबावनि उनाव आरोना दासो टाइम मोनदों नालाय एसे बेनिफ्राय नोंथांमोना नायलांदो मोजां मोनोब्ला मा भिडिअ बानायगोन बेखौहाय दसे उनाव मोनथिसिगोन आङो लोगोखौ लिंनो थांनो नागिरदों आरोना खोन्थाखानोसै मानो लिंनो थांनो नागिरदों थाइजौ जानो बिसोरो उन्दुसो दङ जानांगौ दा बिराद गरम जादों आरोना बोथोरा बेनिखायनो थाइजौ जानो नागिरदों ओइ धरती बहा दङ ए टयलेटआव बाथरुमावसो दङ दा बियो दांदुलियालाय दांदुलिखौ लिंहैग्रोनो र' आङो थाइजौ जानो रेडि जानानै था जानो थाइजौ दांदुलि दङना गैया मानसियालाय ओइ दांदुलि उन्दुगासिनोसो दङ नै बियो थाइजौ जानो सिखारद' दांदुलि सना फिथर दाबो लागै उन्दुयो खैथा जाखो नायदो टाइमखौ 11ता 12ता जानोसै दे सिखार थाइजौ जानोसै मालाय ओंखारगासिनो थाइजौ जानो लिपस्टिक फुनदों दे सिखारदो जायाबा आं लेट जाहैजोबखानोसै सिखारदो अब्लालाय बिराद बादुलि आरो दा बिराद उन्दुनो हागौ बियो ओइ धरती बारा थाइजौ जानो थाइजौ आं बिराद लाजिगोसो देलायाबा नुजाया बियो दे देलायग्रोदो बुंलाय नों थाइजौ जागोन ना जाया बुंलाय थाइजौ जानोबा नुजानांगोन नों बिराद लाजियो बिराद जागोन अब्ला फैदो बिराद आजादि बिसोरो थाइजौ जानोबो लिंफैलायनांगौ बेबो फोजानानैसो लिंना लांफैलायनांगौ बिरादखा दाबा लेमगोन ना लेमा थाइजौखौबा आंना जायगाया बिराद गरम अबाव जानो दा जाना दङ दै थाइजौआबो थाइसेखौ बासिना दोननोलाय होजोबथारालै आं नोंसोरजों साफाखौ बासिना दोनबावगोनसो आं ओहो बेखौ थेफाखौ जाहोजोबगोन इसोर बेखौ दोननोसै आं बेखिनिखौ जासिगोन आरोना बोरै जानो ओरैजाय जानो ना नैथि जागोन नामा माथो बदो खिन्थु थाइजौखौ नांनो मोना आंनि बे बुस्थुआवहाय ओइ दांदुलि नै थाइजौखौबो सुजोबखादों बेयावनो मामा हुदोब्रा दे दांदुलि आगै सना फितर दांदुलि आंनि जिरनाय खामानि मावनोबाथाय बेखौ गोदै बुंनांगौ होमबासो मावो नङाबा मावा बियो आंथ' मिठा ना टेङा मिठाव আছে टेङाव আছে তোর নিচিনাও আছে सोब्बायदांलै मियान जानांगौमोन नै दैयानो रानोसो बिनिया साइजखा आं हाख्लाबदोंसो दे आगै दांदुलि मोजाङै लेमनोबा लेमफै नङाबा मोनजागागोनसो नोङो नै नों इथिं थाबालाय नुजाया नामा बिराद आजादि बियो मालाय सायाव मबाइल थुगासिनो नुवाखै नायदो नै बेगरखौ होगोनलै नोङो बेगरखौ होगोन दा बेनो आंनि नामा सिलिमर थाब लेमनाया नामा दे थाब लेमदो मा जादों मा खालामना जानाय बोरो नायनि आं थाङो टयलेटावसो दंमोन इयो दे लेमनो रोंगोना रोङा देलाय नोङो धरित्रि फैलाय रोंमारा बियो फैलाय गेसाव बे मानसियानो गेसा मोनजायो नैबे मानसिया किउटथार नालाय किउटि मोनजादो थाइजौखौबो मोजां हा गोथाव गोदै नै सोर जानो लुगै
आं साखिग्रोनोसै नोंसोर जाबाय था हा आंखौ रायखुसिनदों नै ओजाबा थाइजौआ आंनिसो बेयो इसोर नङा हागार हाया बुंजागौमोन जों हाया बुंजागौमोन आं हारसिं जाजोबखोमागौमोन आरोलै ए जि लेथ्राखा उदैया मोजां साव होलायलायो बिसोर आंखौ नै नोंनो सोलानो थाखाय दोनबाय आं सोलानो ये देखो ये आं हानाय होनबायदो बे बेगरफोरनिया गासिबो ओरैनो जों Terus sempat panggil siapa? Siapa yang panggil? Oh iya, panggil. Mai di depan unsur bang. Gini mah ada di situ. Mana dulu? Mana kayak mana? Terus sih kan. Enggak tinggal lagi. Enggak di sini deh. Ya deh. Sudah nak jang. Nah, kok. Cepat ya. Akhirnya nanti kamu suruh kan itu kan. Kalau baru bisa lihat itu kan. Sampai. Hah? Last tau sih. Ada sih kok. Udah. Ya, pipi. Kayu badal ikan mau kayak dia kok tuh. Kayu biasa sama mata ya. Kayu biasa sama mata ya. Naik kan yang Muga sih mikir sama aku. Dalam biasanya gue katanya lain sini. Nasi plastik saya singam dan nasi kya kalau dari ini istilah karena address kena nala mo kena nggak nung ala sih kya address betul ya mana kena Oh, 이발소. सेस खालि थोरसिया दायो बिथाङा थोरसि खालि जानायनि थाखाय बेगरखौनो सोलागासिनो बेसोरसो गोनाङानो थाइजौ बेगर सोलादों थाइजौ बेगरखौ जादों मुस्लिमानो जायाखै नायदो बेखौ सानिफ्राय सिंसिम नाय मानसिखौ गथ' गोरलै मोखाङा बेबी फेस नैबे मोनसेया गोदै नङा जां बेगरा गोदै देलाय मोनसेयाव सायखौ माबा खालामनानै मोनसे लाबाय जागोन दोनथ' हा फोरोंहरगोनलै आंलाय थाइजौ जानाया आलाय सिलाय गारजोब्बाय नै बियो थाइजौ जानो होनबाय थानाया मोननै मोनथामल' जाबाय सेस माने गिदिरखाय बिराद लुगैदोंमोन आरो जानो दा गैले जायाखैले सेस ओरैनो हरलाय दांगुलि दिनैनि भिडिअ'आ बेनोल'मोन आरो जोब्बाय आरो थाइजौ जानायल'मोन आरो ससेल'मोन आरो बायहेरायाव ओंखारनो मोनामोन आरोल' ओंखायनो न' सिङावल' दसेल' आरो जायगाया आरो भिडिअ खालामनाया Hi guys, दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोबसिगोन गेम ट्रेनिस थांबाय नामा
बे भिडिअखौ नायनानै दे बिदिब्ला आं भिडिअ बेखिनियावनो थुंगेनाय जानोसै नोंथांमोनहा आरो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो बिदिब्ला मा बुङो टाटा बाय बाय जायफोरा साबस्क्राइब खालामाखै खालामनो गोसोब्ला खालामदो खालामनो गोसो गैयाबा खालामनांला डिसलाइक मारिना होदो अब्लाबो नायनोबा बांसिन कमेन्ट मारिना होदो खालामना हो सोनो मालाय माबा बिना डिसलाइक नो दे नों बुंनानै होदो होमबा आं बुंनो रोङा देलाय खनसे ट्राइ टु दे दे खनसेल' देलाय थांदुलि नायदो ना दे दे होमबालाय ओइ बुंलालै जाबाय लोगोफोर सनाफोर बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय दे गासै मोनसे